हेलौ। एनि कमेन्टस? कमेन्ट खालामदो नोंथांमोना। मोनाबिलिनि दसे सम रायज्लायनोसै आरोना। सोर सोर फैदों अननानै कमेन्ट खालामदो। मबाइल आंना चार्ज गैया। हेलौ। हेलौ गाइस कमेन्ट करो अननानै कमेन्ट खालाम लोगोफोर। रावबो गैया नामा? बहा खारजोबखो? कमेंट करो यार भाई लोग। बहा खारजोबखो? कौन है भाई लोग? अच्छा से कमेंट करो। बहा थांजोबखोरा? नेट स्ल' जादों दिनै आंना। एमबि जोब्बाय नामा?
बहा थांजोबखोरा गोसोखाङो आं नोंखौ हाय बि बर' मा खबर आदा दङलै बिदिनो गेजेरावनो नोंसिनालाय बोरै खबरफ्रा दङ बिदिनो आदा आंनाबो अ दालाय मा खालामबाय थादो ओंखाम जाबायना जायाखै जाबाय आदा नोंलाय आंबो जाखांबाय दानि बावैसो
बारा गोबाव जायाखै आरोना जाखांनाया आंनाबो। रावबो गैला माथो। एगार'जनल'सै। बेबराव थांबाय नामा? बेबर' थाङाखै आरोना मोजां। सोर सोर फैदों कमेन्ट खालामब्रा। रावबो गैला नामा? गैला माथो रावबो। बहा थायो नों आदा? आं गोजानावसो थायो थानायालाय। आसामनि बायजोआवसो दं आरोना आं दा। बिदिनो एसे एनै खामानि दामानि मावलाबायनानै थायो आरोना। मा खालामनोसै आरो। मा जायगायाव आदा? गुजरात स्टेट आहमेदाबाद प्लेसनि एसे साइडआव थाहैफायो आरोना मा होनो सुरेन्द्रनगर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दासादा होननाय जायगायावहाय बेवहाय खामानि दामानि मावलाबायना दं आरोना।
औ मा खालामनो आरो बर'नि फिसालाय मावनानै जायाबानो जाया आरोना।
माबोरै थब स्रज'लांखो दिनै नोंनि आंनि हृदयनि दुनिया माबोरै थब स्रज'लांखो दिनै नोंनि आंनि हृदयनि दुनिया। और कौन है भाई लोग, प्लीज कमेंट यार। और कौन है भाई लोग, प्लीज कमेंट यार। कमेंट करो भाई लोग, कमेंट करो। और कोई नहीं आ रहा है क्या?